सावगारियाव नुनाय बे सुबुङा एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि एबा डिआर नाब्ला। बर' हारिनि थामोन्था आरो रैखाथिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै 34 बोसोर सोमावसारबोनाय बर'नि बोगदाद जोहोलाव रन्जन दैमारि बिथाङा सोरखारनि नोजोराव दायनिगिरि जानानै दासिम जोबथेसालियावनो दं। मख'नो गोनां बाथ्रादि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एनडिएफबिनि मोनब्रै हानजा एबसु, खौसेथि बर' सुबुं आफाद आरो भारत सोरखारनि गेजेराव बिटिआर गोजोन गोरोबथा जालाङो। बे गोजोन गोरोबथानि सागानगिरि महरै एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि एबा डिआर नाब्लायाबो सासे। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो सासे सागानगिरिया दिनैसिम जोबथेसालियाव थानो गोनां जानाया थारैनो जोबोर दुखुनि बाथ्रा। दिनै रन्जन दैमारि बिथांनि देहाखौ चेकआप खालामनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लाबोनाय जादोंमोन। बिथांखौ मेडिकेलाव लाबोनाय समाव बिथांनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिजों लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो बिथांनि मोजां हामलायगिरिफोरा लोगो हमनानै सावरायो। गुबुन फारसेथिं एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ मेडिकेलाव लाबोनाय समाव बिथांनि मोजां हामलायगिरि आरो बिथांनि जानानै अरायबो गसंबोनाय सुबुंफोरजों गोबां खोथा सावरायनाय जायो होनना मिथिना मोन्दों। आरो बिथांमोनजों सावरायनाय समाव रन्जन दैमारिनि महरखौ गोजों आरो माबा मोनसे दाजाबथायारि सानथौखौ नुनो मोनो। निउज डेस्क रिपर्ट, समनि रादाब।